Happy Bwisagu guys. Ani psala मोनबाय आहा. Happy Bwisagu once again. बयखौबो लोगोफोर Happy Bwisagu. Hello everyone, welcome back to Mandira's vlog. बिराद गोबावनि उनावहाय दिनैसो ब्लग खालामदों आङो माने दिनैसो ब्लग होदों आरोना बिराद गोबाव जाबायमोन आं ब्लग खालामनाया बिराद गोबाव जाबाय ओंखायनो कन्फिडेन्टआबो थांजोबबावबायसो कन्फिडेन्ट ल' जाबावबाय आंना माने खालामथाराबाथाय कन्फिडेन्ट थाङोना स' ओमफ्राय एनिवे गाइस हेपि बैसागु बयखौबो आंना एसे लेट जाबाय बाट स्टिल हेपि बैसागु टु एभ्रिवान बयखौबो गासिबखौबो ओमफ्राय बिराद दावरावथार माने मोसाग्राफोर फैदों जोंनाव आं बिदिनो बैसागुनि ब्लगखौथ' खालामनाय जायाखै माने जोंना माने 15 नङा 14आव जोंना गामियावहाय फांसन जादोंमोन आरोना स' बिनिखौबो आं होनाय माने खेबनाय जायाखै आं दख'ना गाननानैबो जि आराम देलायनानै फट' एरि लादोंमोन रिल्स बानायदोंमोन बेखौबो आङो जेबो ब्लग खालामनाय जायासै खालि जास्ट फट'ल' खेबनाय जाबाय आङो बिदिनो एसे एनै माने जिमान क्लिप दङ आंनावहाय बेखौ होनो ट्राइ खालामगोन आरो माने दङ बेखौ आङो होगोन आरोना एसे क्लिपफोरखौ होगोन आरोना फिसा सर्ट माने सानसेनि नङाबाबो नेक्स्ट डे बेबायदि टाइपनि आरोना बेनोसै आरोना आं खेबनायानो जायाखैमोन ना ब्लग बेखायनो ओमफ्राय दा बिदिनो एसे बेरायहैनो नागिरदों जोंना बाजै दंना बाजै रिथा बिसोरनाव थांनो नागिरदों आङो माने फिसाला मोनबाय नालाय आंहा बिमानै जाबाय ओमफ्राय आंहा बिमानै जाबाय नालाय स' बेखौ माने फिसालाखौ नायहैनो नागिरदों माने जन्म जानायनिफ्रायनो नायफेराखै आरोना दिनैसो फार्स्ट टाइम आं नायगोन स' बेखायनो आरोना दा बिसोरनाव थांनो नागिरदों स' आंनि दिनैनि ब्लगखौ स्टार्ट खालामसै स' लेट्स स्टार्ट दि भिडिअ गाइस एन्ड हेपि बैसागु बयखौबो टु एभ्रिवान हेपि बैसागु गिफ्ट फिसा लादों नायजेननायनि माने दिनैसो फार्स्ट टाइम नायगोन नालाय आङो बेखायनो फिसा मोनसे ओरैनो गिफ्ट लाबाय जानला मोनला नै सफैबाय ओमफ्राय बिबारफ्रा नै मालाय बिसोरना जि मोजां नुखादों बिबारफ्रा ओइ सानफ्लावारा जि मोजांखा सानफ्लावारा जि बुरजा जाखाबाय जि मोजां जादों बयखौबो देखायनो बिबारा माबाजोब्बाय सिरिजोब्बायसो बियो अबेया डाबलमोन नै बिदिया सिरिजोब्बाय बेलेग खालार मोनसेयावनो मोननै खालार मोननै खालार सिरिजोब्बाय मायं माबाजों बेखौ देखायनो आं एसे नैबेखौ बिबारखौ जि मोजां नुदों उन्दुदों नै बेनो फिसा गिफ्ट लाबोदों आं आयौलै गोसो सिङावथ' मोजाङानो जादों अरजाया लाबोनांगौ ओमफ्राय सायाव मानो लाबोखो लाबाबो जायोमोन नै आं लाजानाय मोनदों आन्दाज जायो आयौलै नों लाजानाय मोनबा नामा बेग इरि मोनबा नामा माबानि थाखाय बिनि गस्लाखौ सोनो थाखाय उन्दुदों मालाय नै मा नाममोनलाय बिहान बसुमतारी हाय बिहान आंनि बियानै आनै नै ओमफ्राय आयंआ बसालाय नैबे आनै नामा नैबे बस छटा बस छटु बस नैबे आनै छटु बस आनै जोंहा बियो जोंखौ आनै बुरै होनगोन आनै बुरै आनै ससे मादै ससे आनै ससे मादै ससे जाजोबखा गिफ्टखौ होदो हेपि बार्थडे नामा हेपि बार्थडेथ' नङा ना आखाइयाव जायगा थाबा वेलकाम ओमफ्राय आं गावखौनो गाव देखायनोसैसो रिलाय आंखौ बिबारजों खेबलाय बिबार बारियाव एसे थाबायलांनो जा मोजां मोनदों बै सानफ्लावाराव थांनांगौ रानबायसो बैथिं सानफ्लावार दंजोबोमोन बैथिं मोजां नुखादों बैथिं दंजोबोमोन खोन्थादों गारहरबाय नामा बैथिंनो सानफ्लावार दंजोबोमोन ओमफ्राय गैला खेर' दाबो ए
नुलांलायबाय खोमा आंखौ जि उन्दुबाय गुरै गुरैथार आखाइफ्रा ओरै ओरै सिख्रेब जोबनो लुगैयो बिहान बिहान बोखारलायो नामा औ बोखारलायो गोरा गोरा खालामलायो बिहान बिहान हेपि बार्थडे हेपि बार्थडे हेपि बार्थडे हेपि बार्थडे टु इउ ओरैबा जाबायना सिदा एसे होमबाबो गोदोनिया एसे माबा जायो फ्रि जाथ'वाखैना दाबो नैबे बिबारा जाहैदों माबा हरबासो मोना जाबासो गेवलाङो ओमफ्राय सानावसो थख्रबोनो जा रिथा रिथा हरावसो गेवलाङो ओमफ्राय सानावसो थख्रबो आयु मा नाम बे बिबार नामा एनाकन्दा एनाकन्दा बिबारनो मा होनदों एन्जेल्स ट्राम्पेट नामा एन्जेल्स ट्राम्पेट ट्राम्पेट ओमफ्राय नोंहा मा होनो एनाकन्दा एनाकन्दा होनोलै एनाकन्दा ओइ मोनसे दं ना माबाया फुजा होग्राया औ फुजाया बेखौ डेभिल्स ट्राम्पेट होनो बेबा मा होनो बेखौबा एन्जेल जानांगौ लोगोफोर कमेन्टाव खोन्थाहर बे बिबारखौ मा होनो सानाव थख्रबग्रा ओमफ्राय हराव गेवलांग्राखौ माबा एनाकन्दानो थ' मम' लायनो नागिरदों जोंहा मम' लांफैदों जोंहा मम' प्लेट नै Two plates of momo ओमफ्राय मिरिन्डा ना पेप्सि मिरिन्डा मम' लानोसै ओमफ्राय मिरिन्डा लानोसै खोनाबालाय बुजिलाय फिसा सालाय फिसा गलाय सालाय फिसा गलाय नै जोंना लाबोबाय मम' एन्ड मिरिन्डा बिदोंमोन मिरिन्डाथ' गैया फेन्टाखौनो लाबोबाय आं कका कला होन्दोंमोन ओमफ्राय दिबिकाया कका कला लोङानो ओंखायनो फेन्टाखौ लाबोबाय मिरिन्डा गैया बेखौ दादा दिब' होननानै लाबोबाय जों सिखारबाय दादा दिब' होननानै लाबोबाय जों थोआसै बैयो 100 मोना हाय बिहान हेलौ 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 सिनायदों जोंखौ सिनायदों दिनैसो नुदों जोंखौ सिनायदों आयु दा बामनांगौहाय आयु लाजिदों गलु छोटा बस टेटा बस सियायलायथारबाय आयु नायनो यार जाहर नाय आखाइ सिजाबाय गुलु मोजाङै खेबदे आंखौबो खेबखादोंबा फट'बो खेबनांगौ बे गलु आनै सना मादै ससे मादै आनै बांसिन होनदों ओमफ्राय आनै बांसिन मादैया फिसासिन आनैबो मादै ससे ना गलु आखाइ सोमदे आंनि फिसाला मोनबाय आंहा लोगोफोर गाइस मोनो आंनि फिसाला गलु बिहान छोटा बस मादैबो जायो आनैबो जायो नालाय आनैबाबो बिमाखा आयु जेरै खियाबाबो बिमा बानायबावो गावखौ ने मेरुन ने आयु आं मोनजेबो दै जाबावगोन बे मानो गाबदों नै लोगोफोर एसे बाजैनि दख'नाखौ गानबाय आरोना माने फट' खेबजानो नागिरदों बैहाय बिबार बारि दं नालाय बिबार बारियाव फट' खेबजानो नागिरदों जों सानैजों ओमफ्राय बिनि दख'नाखौ गानबाय देलायबाय
खानाय हेब्बाय आसानाबो बिनि फिसा फिसा अबावबा नागिरलाबायनानै बेफ्रावनो मोनलाबायदों आङो ओमफ्राय इयारिंआबो बिनि फोथा थुलायलायबावबायसो दा खेबजाहैनोसै आरोना बिबार बारियाव थांनोसै उनथिं बेखौ इगनर जास्ट इगनर जेबो देलायाखै आरोना मेकआप सेकआप जेबो गैया जास्ट ओरैनो बेरायनो होननानैसो फैदोंमोन ओमफ्राय फट' खेबनायाथ' अचानकसो जाबाय नालाय प्लेनिंआ दा बिदिनो थांनानै खेबजाहैनोसै उइदाउट मेकआप जानला मोनला गोदाव सोराव मोजां नुबाबो माबाबो नै बिबारा गेवलांजोब्बाय एनाकन्दा ना मा होनोमोनलाय ना मा नाम लोगोफोर खोन्थाहरबानो जाबाय कमेन्टआव बे बिबारखौ मा होनो होननानै बेखौ गेवलांजोब्बाय नै सानावहाय थख्रबनानै थायोनो ओमफ्राय हर जाबाथाय गेवलाङो ओमफ्राय जिमान हर जायो इमान गेवलांसिनो आरोखि ना ओमफ्राय दा बिराद खोमसि हर जानायखाय बांसिन गेवलांबाय खोमसि जाबाय दा हर जाबाय नालाय नै बेखायनो गेवलांबाय आरोखि ना जाबो फट'खौ लाखांबाय माखांबाय बिबार खेबलायलायदोंमोन आङो नै एसे ओरै देखायनोसै आङो आया ब्राइटनेस बारायनो र' गावखौनो गाव खेबनो Happy Bwisagu guys Happy Bwisagu नुवासै मोखांखौ Happy Bwisagu to everyone बयखौबो Happy Bwisagu ड्रेस चेन्ज खालामफिनसै ओमफ्राय दा खोमसि जाबावबायलै दासो नुबाय ड्रेस चेन्ज खालामसै जिबिकाया फट'ग्राफारमोन जिबिकाया औ ड्रेस सोलायनोसै ओमफ्राय बेयाव थांसै जिबिकाया फट'ग्राफार दसेनि थाखाय फट'ग्राफार जाथ'बाय ओमफ्राय मोनसेबो मोजां फट' फैयाखै एसेल' मोनसे मोननै फैदों आरोना मोजां बाट गासिबो मोजां फैयाखै ओमफ्राय सोलायनोसै सोलायनानै एसे बैहाय थांसै मानो होनबा आं एसे जौ माइब्रानि जौ बिदै एसे टेस्ट खालामनो बैसागुनि नामाव नै आयं संनायनो नै माबा माइब्रानि दङ जायो नै लोगोफोर हेपि बैसागु वान्स एगेन बयखौबो लोगोफोर हेपि बैसागु मोजां आरोना गोथाव माने गोदै ओमफ्राय गोरा माने बैसागुनि नामाव आरोना बेबायदिथ' लोंबाय थाखाया मदारु नङा बैसागुनि नामाव ओमफ्राय ना दङ ओरै आयंआ चिप्स लायदों ओमफ्राय ना नै ओरै आयंआ बेदरबो लायनो नागिरदोंमोन ओमफ्राय जोङो दालाय होनबाय ओमफ्राय माबा मा होनोमोनलाय बेखौ चिप्स लायनो थांबाय गोलैदों नाया गोलैदों जौआ बायनायसो जाम्बा ने बायनासो लायदों बायनायसो जौआनो जोंना ना गोलैदेरदों नै जिबिकायाबो बेयावहाय ट्राइ खालामनो नागिरदों नैबे काप फिसा बिबार गोनाङाव ओरैनो खादा जिबिकायाबो जिबिकायाबो मदारुसो जिबिकाया मदारुसो नै आं गोलैदेरदों बै मैथाजों अमाया फार्स्ट